गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बे समाव बावहरग्रोदों। दिनै बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथाखौ लानानै रायजोफोरनो फोरमायनाय सावरायमेल लादों आरो बे लेखायैनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि जानानै गुसुं समनि गेजेराव नोंथांमोननो आङो एकर्डनि बाथ्राखौ बुंनो सानदों। दायो बिपिएफ हानजानिफ्राय बर' जिएसपि बेबायदि माखासे पलिटिकल पार्टिनिफ्राय बिटिआर गोरोबथाखौ लानानै नंखायै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगासिनो दङ। मोननैसो आफाद जायफ्रा सिगांनिफ्रायनो बिपिएफ पलिटिकल पार्टिखौ सापर्ट होबोखानाय सानैसो स'कल्ड इन्टेलेक्चुएल गावखौ गोरों गोरा होननानै जाहिर खालामग्रा माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै बिटिआर जे गोरोबथा जाबाय बे गोरोबथायाव एबसुआ रावजोंबो रायलायाखै बायदि बायदि बुंनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनो नाजादों जेन' बे बाथ्राफोरजों बिपिएफआ जेन' बेनिफिट जायो, लाब जायो। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर, थांनाय गोलावथार जोंनि जुथाइ सोमावसारनायाव जाय मानसिफ्रा, जाय आफादफ्रा जोंजों लोगोसे माब्लाबाबो काजलगावनि राजा लामा होबथानायाव खनसेबो जायफ्रा थांफेराखै, जाय मानसिफ्रा, जाय आफादफ्रा बासुगावनि रेल लामा होबथानायाव खनसेबो थांफेराखै, क'क्राझार रेल स्टेशनाव रेल लामा होबथाब्ला खनसेबो जायफ्रा थांफेराखै, कारिगावनि राजा लामा होबथानायाव जाय मानसिफ्रा, जाय आफादफ्रा खनसेबो बाहागो लाहैफेराखै, गोलाव साननि थाखाय क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव उखैहाब सोमावसारब्ला खनसेबो खौरां लाहैयाखै, बेबायदि मानसिफ्रा, बेबायदि आफादफ्रा दायो बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै जोंजों एबसुआ खनसेबो सावरायाखै होननानै बिथांमोना बुंलागासिनो दङ। आं एबसुनि गाहाय नेहाथारि जानाया फैगौ जानुवारि दान फैयोब्ला 6 बोसोर जासिगोन, 6 बोसोर। नोंथांमोननि बे थुक्राझारावबो बर' बेप्टिस्ट चार्चनि दैदेनगिरिफोरजों अफिसाव जों रायलायफैदों। मोनफ्रोमबो धोरोमनि गौथुमनि आफादफोरजों जों रायलायदों। बेयो ख्रिस्टियानानो जा, बेयो ब्रह्म धोरोमानो जा, बेयो बाथौनियानो जा, बर'फ्रा गाहायै जि धोरोमखौ फुजियो बे फुजिनाय धोरोमनि फसंथानफोरजोंबो जोङो रायलायदों। अब्लालाय मानो जोङो माहारियारि आफादजों जों रायलाया जानो? जोङो रायलायदों। जोंनि जुथाइ सोमावसारनाय आफादनिफ्राय गासै 6 सोद्रोमाफोरनो दायित्व होनाय जादोंमोन। एबसुनिफ्राय जों 2मोन, आंजों लोगोसे बै समनि लेङाइ आफादगिरि, दा आफादगिरि जानाय दिपेन बर', एनडिपि प्रग्रेसिभनिफ्राय बै समनि गाहाय नेहाथारि एस सानजारा आरो स्पिकार बि बेंगा, पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय डिपुटि चिफ कनभेनर गर्जन मुसाहारि आरो तेजपुरनि सासे आदित्य मेस होननाय जों 6 जनखौ, 6 जोंखौ बर'फोरनि गासै गौथुमफोरजों बर'फोर सिबिग्रा
माहारियारि आफादफोरजों एक्स-BLT सारेन्डार एनडिएफबि जेसेबां दङ बर' आफाद बे आफादफोरजों सावरायनो थाखाय जोंनो बिबान होनाय जादोंमोन आरो आं एबसुनि गाहाय नेहाथारि जानायलाय बे टीमखौ आङो लिड खालामनायनि थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बांसिनानो जिहेतु जोंनि क'क्राझाराव बर'नि गौथुमफोरनि दैदेनगिरिफ्रा थायो आरो बर' गौथुमफोरनि मावख' अफिसा जिहेतु जोंनि क'क्राझारावनो जानायलाय आं बे टीमखौ फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे बर'नि आफादफोरजों धोरोमारि गौथुमफोरजों सावरायलायनायनि थाखाय आंनो लिंलांनायनि खामानिखौ आं मावदोंमोन। बिनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंलांनो हायो माब्ला बबाव आरो सोरजों जोङो बे दसा सोद्रोमा जोंनि जुथाइ सोमावसारारि आफादनिफ्राय दायित्व मोननाय जोङो सोरखौ माब्ला बबाव मा अक्ट'खालि जों सावरायामोन। बिनिखायनो दिनै बे बिटिआर गोरोबथायाव रावजोंबो रायलायाखै जोंनो खबर होआखै होननाय बाथ्राया नंखाय। मानगोनां रायजो राजाफोर जे बाथ्राफोरखौ जोङो थांनाय समनि जोंनि जुथाइ सोमावसारग्रा आफादनि गुबुन गुबुन हाबाफारि सुबुं थुबुरमा सुबुं गौमाफ्राव जोङो नोंथांमोननो स्पष्ट भाबै जोङो फोरमायदोंमोन जे जों बबे आफादजों रायलायदों आरो सोर सोर मा बुङामोन। दिनै आं अबयस्से नाम लानाय नङा। माखासे आफादा बुंदोंमोन जों थोंजोङै बाहागो लानो हाया जोंहा खिन्थु मरेल सापर्ट दं होननानै। मरेल सापर्ट हारसाफ्राबो होयो मरेल सापर्ट। गुबुन गुबुन रायजोआव थानाय गोजान जायगायाव साख्रि मावनाय सोरबा बर'आबो मरेल सापर्ट होयो। नाथाय जि आफाद जायखौ बर'नि माहारियारि आफाद होनो जायहा नों आंजों एखेलगे मोनसे गामियावनो थायो मोनसे समाजावनो थायो मोनसे ओनसोलावनो थायो बेबायदि आफादाबो नाथाय मरेल सापर्टनि बाथ्रासो जोंखौ बै समाव बुंदों। माखासे आफादा बुंदों सम जाथ'वाखै सम जाब्ला जोंबो ओंखारगोन। जों गोमोदों बे समाव आसरित जेराव जोंनि सावरायनाया पलिटिकेल लेभेलाव जागासिनो दङ। भारतनि नखर मन्थ्रिजों सावरायबाय थानाय समावबो बिथांमोना बुंदों सम जाथ'वाखै सम जाब्ला जोंबो ओंखारगोन। दिनै बेबायदि आफादफ्रा फैयै फैयै फैनानै बिपिएफआ लाब जागोनखाय बिथांमोना नाना बाना नंथारै खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर बे जुथाइ सोमावसारनायखौ सोर दैदेनामोन? बिपिएफनि लिडारा नामा? बैफोर आफादनिया नामा? नङा। बे जुथाइ सोमावसारनायखौ एबसुनि आफादगिरि प्रमद बर' एनडिएफबि प्रग्रेसिभनि आफादगिरि गबिन्द बसुमतारीमोननि दैदेननायाव जोंनि जुथाइ सोमावसारनाया जादों। बेनिखायनो बे सानै दैदेनगिरिनि खोथाखौल'सो जों खोनासंगोन सोर मा होनो जों बेखौ खोनासंनाय नङा। नंगौना नङा? जोङो रावनिबो खोथाखौ जों खोनासंनाय नङा। दिनै बिथांमोना बुंदों बिटिआर जि गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया आयेन बायदि जायाखैलायनो कनस्टिटिउसनेल नङा पार्लामेन्टआव बिल पास जायाखै होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों। जों बुंदों जेनबायब्रा नोंसोर खनथाम गाहाम एसे नायदोलाय 6 सिडुलाव मा मा बुंनाय जादों 6 सिडुलाव माबादि गोहो होनाय जादों। जोंनि जे बिटिआर एकर्ड जाबाय बे बिटिआर एकर्डआबो जिहेतु 6 सिडुलनि आयेनजोंनो बानायजानाय जाबाय। जों जिहेतु रायजो मोनाखिसै इउनियन टेरिटरिबो जायाखिसै अट'नमास स्टेटबो जायाखिसै नाथायब्ला इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय पावार एन्ड फांसनफोरखौ लानानै गोरानै मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर सुक्तिया 6 सिडुलनि आयेनजोंनो बानायजानायखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फिन आरो बे पार्लामेन्टआव बिल पास जालायलायनांगौ गैया बबेबा एसेम्ब्लियाव बिल पास जालायलायनांगौनि खोथा गैया। 6 सिडुलाव थाखानाय आयेन बायदियै गभर्नरनो होनाय पावार बायदियै गभर्नरनो होखानाय गोहो बायदियै भारत सरकारा बिटिआर एकर्डखौ बिसोरो खालामबाय।